खुलुमबाय रायजोफोर दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय आङो गुबुन मोनसे दखनानि भिडिअ लानानै फैबावबाय तो नोंथांमोना जेरैबादि आंनियावहाय बुंदोंमोन रिक्वेस्ट खालामहरदोंमोन खम बेसेननि दखना लाबोनानै बेबादिनो नोंथांमोननि डिमान्डआवहाय आङो गोबांथार गोदान गोदान कालेक्शनखौ लानानै फैदों खम बेसेनावहाय दखना बाबा मासावनाङा इदि खालामनाङा दे इदि खालामनाङा बेयाव दादै होबाय जे साइडआव गसं आगरखौ नायनो हो डिजाइनखौ तो आब'मोन आगैमोन दायो मोजां मोजां बेस्ट क्वालिटी दै गासैबो बेफोरखौनो नोंथांमोननोहाय आङो खम बेसेनावहाय दायो लाबोदों जेबो रिजेक्टेड माल बा माबा मोनसे बेफोरबादि साननांगौनि दरखार गैया जेसेबां मानि दाखालि अर्डार खालामहरदोंमोन माने 50%नियानो सहैजोब्बाय आरो तो जायनिया सहैबाय बिराद बयबो फसायजोबदों रावबो बासिनो हायाखै आरो ना तो नोंथांमोननि रिभिउखौ मोननानै थारैनो आं बिराद गोजोननाय मोनदों आंबो मोनथिखागौ जे जिया बिराद मोजां थेवबाबो नोंथांमोननि जे मोनसे मा होनो पजिटिभ रिप्लाइखौ मोनबा आं बांसिनै आं गोजोननाय मोनो तो बयनिबो पजिटिभ रिप्लाइखौ आं मोननानै बिराद गोजोननाय मोनदों तो जायफ्रा दखना बायनो गोसो थाबैनो नायनानै लाबावदो एकदम बिराद समायना गोजा दै नै दायो बेबो 1100 only 1100 मोननो हागोन नोंथांमोना आरो डेलिभारि चार्जेसआ एक्सट्रा जागोन जायफ्रा आसामनिफ्राय अर्डार खालामगोन 100 रुपिस जायफ्रा आउट अफ आसाम माने बेंगलर चेन्नाइ दिल्ली गुजरातनिफ्राय जायफ्रा बिहरो नोंथांमोननि थाखायहाय 150 जागोन आरो ना डेलिभारि चार्जेसआ नायनानै लादो नै डिजाइनखौ बिराद समायना दै लेटेस्ट कालेक्शन गोजा दानिया नायबावदो नै आब'मोन आगैमोन बिराद समायना बेबो गोदान लेटेस्ट कालेक्शन बेखौबो मोननो हागोन नोंथांमोना only 1100 दै only 1100 डेलिभारि चार्जेसआ एक्सट्रा जागोन जायनो नांगौ थाबैनो नैबे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय अर्डार होनानै लादो उनावहाय नङाबा मोनस्लाबनाय नङा दाखालिबो बिदिनो जादों जायफ्रा उनावहाय सोंहरदोंमोन मोनाखै आरो ना तो बेफोर गासैबो रिस्टक जाफिनजोबदों ओमफ्राय ओरैहाय ओरैबादि मोजां दामि एकदम प्रिमियाम कटन दै एकदम ब्रेन्डनि जिया जेरैबादि बेबादिनो सेम प्रिमियाम कटनाव दानाय बेफोरो एकदम दायो खम बेसेनावनो मोनजोबगोन नोंथांमोना आङो बेखौबो देखायनो नायबावदो नै आब'मोन आगैमोन जोबोर समायना बे टाप कालारावबो नोंथांमोना मोननो हागोन नै साद्रिखौबो नायनानै लानो हागोन बे लरेस गैया दै नै एकदम लिमिटेड पिस दङ माखासे मानिया जायनो नांगौ थाबैनो अर्डार खालामनानै ला नङाबा उनाव मोननाय नङा only 1100 डेलिभारि चार्जेसआ एक्सट्रा लानाय जागोन दानिया नायबावदो नै आब'मोन आगैमोन जोबोर समायना दै नै बे मेहेन्दी कालारावहाय बेखौबो नोंथांमोना मोननो हागोन थाबैनो बे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव जायनो नांगौ स्क्रिनशट लानानैहाय अर्डार हरनो हागोन only 1100 थाखायावहायनो मोननो हागोन दै only 1100 डेलिभारि चार्जेसआ एक्सट्रा लानाय जागोन दानिया नायबावदो नै आब'मोन आगैमोन जोबोर समायना खानै दै बेबो मोनसे बेखौबो मोननो हागोन नोंथांमोना दायो only 1100 मोननो हागोन ओमफ्राय साद्रिनि डिजाइनखौबो नायनानै लादो दै नै बियो एकदम लरेक्स गैया दै नैबे साद्रिया जायनो नांगौ एकदम थाबैनो बुकिं खालामनानै लादो बारा गोबां गैया दै एकदम लिमिटेड स्टक ओमफ्राय सोरबा कमेन्ट्सआवहाय बुंहरदों आरो ना सोरबा सासेया एकदम लाब गैया भिडिअआवहायल' बुङो ओमफ्राय मेसेज हरला रिप्लाइ हरा होननानैहाय माने नोंथांमोना बयबोनो मोनथिगौ आरो जायफ्रा आंखौहाय अननायजों बयबो सापर्ट खालामो आंनि अनसुलि गासैबो आंनि सापर्टार आंनि गासैबो फलोवार्स नोंथांमोना आंनि फेमिलि बादि नोंथांमोना आंखौ अननायजों सापर्ट खालामो नोंथांमोना बयबो मोनथिखागौ जे आङो बेफोरो आंनि only पार्ट टाइम आरो ना एसे एनै आंना हेफाजाब जागोन न'खर खांनायाव नैबेखौ साननानैहायसो आं मावदेरनाय किन्तु आंना प्रफेसनेलि आङो सासे गभर्नमेन्ट जब मावो दै तो बिनि थाखायनो आङो फुल टाइम बेयावहाय आं होनो हाया जेब्ला आं डिउटियाव थाङो आं माब्लाबाबो आं रिप्लाइ होनो हाया दै आङो डिउटिनिफ्राय फैनायनि उनावहायसो आङो रिप्लाइफोरखौ आं हरनो हायो बिनि थाखायनो एसे एनै लेट जायोब्ला रिप्लाइ मोननो थाखाय नोंथांमोना गाज्रि मोननाङा आरोबाव जायफ्रा गोदानैहाय आंखौहाय नुदों सोरबाफोर फल' खालामदोंबा आं नोंथांमोननिसिम आं बे इनफरमेशनखौ हरबाय आरो ना नोंथांमोना गाज्रि मोननाङा आङो
गासैनिबो रिप्लाइखौहाय आङो आस्ते आस्ते हरो आरोना ओरैनोबाबो आंहा गथ' गोरलै दङ डिउटिनिफ्राय फैनायनि उनावबो गथ'जों समय होनांगौ न'खरनि खामानि दामानिबो मावनांगौ बेफोरनि उनावसो नैबेफोरखौ मावनो हायो आरोना आं एक्सट्रा मानोना हारसिं आङो दा जेरैबायदि आं जिउ खांदों हारसिं थाबायनायावहाय गोबाङैनो फाइनान्शियली इन्डिपेन्डेन्ट जानायनि थाखाय एसे एनै मेहनत खालामनांगौ जायो बिनि थाखायसो खालामदों आरोना दानिया नायदो नै आबौमोन आगैमोन बेयो सफैबावबाय बयनिबो अनसुलि एकदम सनालि कालार आरोना बे सनालिया सफैबावबाय जायनो नांगौ बे सनालि आगै दखनाखौ बिहरनो हागोन थाबैनो जोबोर समायना दै फ्राय जायफ्रा मोनहैदों बिराद माने फसन जाजोबखादों आरो बयबो फसायजोबखादों बेखौहाय दायो सफैबावबाय नै दानिया नायबावदो नै सनाफोर बडि कालारा सफैबावबाय जोबोर समायनाखा कालाराबो समायना ओमफ्राय आगरफ्राबो ओरैबादि मोजां बेरखांखादों ओमफ्राय साद्रियाबो नायबावदो बेजों लोगोसे दायो गरम बोथोरावहाय ओरैबादि मोजां जाखागोन लरेक्सबो गैबावा दा बेयो सफैबावबाय जायनो नांगौ नैबे थाबैनो बे स्क्रिनाव होनाय वाट्सएप नाम्बाराव अर्डार होनानै लादो दे आबौमोन आगैमोन दा सिजोना जेब्ला सफैगोन आरोना फुजा सिजन सफैब्ला बेफोरनो बिराद बुरजा दाम जाहैगोन मानोना दाथ' टेक्सफ्राबो बारा जाजोब्बाय नालाय दायो खुन्दुंफ्रा बिराद दाम बारा जाजोब्बाय होननानै बुंगासिनो दङ दायो दाग्राफ्रा बिनि थाखायनो माबार बुकिं खालामना लादो नङाबा उनावहाय बेफोरखौनो बिराद बुरजा दामनि बायनो नांगौ जागोन आरोना दायो एसे खम प्राइसनि मोनदों आंबो बिनि थाखायनो नोंथांमोननोबो एसे खम प्राइसनि हगारगासिनो दं अनलि 1100 दानिया नायबावदो नै सनाफोर जोबोर समायनाखा दे जोबोर समायनाखा दालि कालारा सफैबावबाय नै लेटेस्टनो आरोना डिजाइनाबो जोबोर समायना दाखालि सोर सोंहरदोंमोन थाबल' बुकिं खालामखादो नङाबा मोनस्लाबनाय नङा एकदम खम प्राइसआवनो अनलि 1100 डेलिभारि चार्जेसआ एक्सट्रा जागोन सना जिखादो उथान मा जादों बियो मा गेलेनाय जादों बियो गोख्रै सिखार दानिया नायदो नै आबौमोन आगैमोन बेबो ओरैबादि समायनाखा जायनो मोनहैदों बेनो फसायजोबखादों ओरैबादि समायना मबाइलफ्राव एसे एनै कालारा बेलेग नुबाबो अरिजिनेलाव कालाराबो ओरैबादि समायना आरो जियाबो मोजां कोनो रिजेक्टेड नङा दै सनाफोर एकदम खम बेसेनाव हरदों होननानैहाय रिजेक्टेड सानो नाङा गासैबो फ्रेश मालजोब लेटेस्ट कालेक्सन गोजा गासैबो जायनो नांगौ थाबैनो नैबे स्क्रिनाव होनाय वाट्सएप नाम्बाराव अर्डार होनानै लादो बेखौबो नोंथांमोना मोननो हागोन अनलि 1100 थाखायावनो आरो आङो दसे उनावहाय नोंथांमोननोहाय माखासे माने कालेक्सनखौ आं देखायबावगोन बियो प्राइसआ एसे बारासिन जागोन नाथाय बियो जिनि क्वालिटियाबो बेलेगसिन दै दानिया नायदो नै आबौमोन आगैमोन जोबोर समायनाखा दै जोबोर समायना बेबो जोबजोब्बायमोन दायो आरोबावनो रिस्टक खालामफिननाय जाबाय बहुद डिमान्ड थानायखायनो जायनो नांगौ थाबैनो नैबे स्क्रिनाव होनाय वाट्सएप नाम्बारावहाय स्क्रिनशट लानानै हरदो एकदम नोंथांमोना मोनफिनजोबनो हासिगोन बेफोरखौ अनलि 1100 डेलिभारि चार्जेसआ एक्सट्रा लानाय जागोन सनाफोर जायफ्रा आसामनिफ्राय अर्डार हरगोन नोंथांमोननिफ्राय 100 आरो जायफ्रा एकदम दिल्ली मुम्बाइ चेन्नाइ बेफोरनिफ्राय अर्डार हरो केरालाफोरनिफ्राय नोंथांमोननि डेलिभारि चार्जेसआ 150 लानाय जागोन दे नायबावदो नै सनाफोर जोबोर समायनाखा बेबो ओरैबादि डिमान्ड जाखादों जायनो नांगौ थाबनो अर्डार खालामनानै लादो दै लिमिटेड सफैदों नालाय नङाबा उनावहाय मोनस्लाबनाय नङा सोर सोंहरदोंमोन थाब बुक खालामनानै लाखादो सनाफोर दानिया नायबावदो नै आबौमोन आगैमोन दहय देखायनाय कालारावहायनो बेलेग आरोना बेनि आगरा बेलेगनो नायनानै लानै जोबोर समायनाखा दै बेबो जायनो नांगौ थाबैनो नैबे स्क्रिनाव होनाय वाट्सएप नाम्बाराव नोंथांमोना स्क्रिनशट लानानैहाय सोंहरनो हागोन आरोना अनलि 1100 हायनो दायो नोंथांमोना मोननो हागोन बेबादि एकदम खम बेसेनाव मोननाय समावनो बायग'ना लानांगौ रायजोफोर मानोना बेबादि क्वालिटियानो दायो बोथोर सफैयोब्ला ओरैबादि दामा बुरजा जागोन
माने जाय जिफोरखौहाय दायो नोंथांमोना 1100 मोननो हादों बे जिफोरखौनो नोंथांमोना थांनानै बावैसो एकदम 1600 1700 बायनांगौ जागोन आरोना मानोना बे समावहाय दाग्राफोरनियावहायनो दामा बुरजा जाखायो सिजनावहाय खुन्दुंनि प्राइसफ्राबो बाङो नालाय नै सनाफोर दानिया नायलायदो बेयो बेलेगसै आरोना दानि दसे सिगांनि देखायनायफ्राबो बेलेगसै बेयो बेलेगसै एकदम खम प्राइसआवहायनो नोंथांमोना मोननो हागोन दायो नै मिक्स इन्डिनि कालेक्सन आरोना जायफ्रा मिक्स इन्डि होननाय बे जिखौ गाननो लुबैनानै दङमोन दामफोरनि थाखाय गाननो हायाखैमोन दायो नोंथांमोना आंनियावहाय बिराद खम बेसेनावनो मोननो हासिगोन only 1500 only 1500 दै 1500आवनो नोंथांमोना मोननो हागोन डेलिभारि चार्जेसआ एक्सट्रा लानाय जागोन सनाफोर जायनो नांगौ थाबैनो नैबे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव नोंथांमोना अर्डार होनानै लादो गाननो थाखाय आरामानो आरोना आं दाखालि एसे माने फार्स्ट टाइम फाननायखाय आं सानदोंमोन खिन्थु आंबो गावबो गाननानै नायबाय ओमफ्राय मोजाङानो आरोना दानिया नायबावदो नै आबौमोन आगैमोन मिक्स इन्डियावहायनो आरोना नैबे बे कालारखौबो नोंथांमोना मोननो हागोन एकदम नायनानै लादो नै ओरैबायदि मोजां बेबो पिंकजोंहाय आगर एरनाय आरोना जोबोद समायनाखा जायनो नांगौ थाबैनो नैबे स्क्रिनाव होनो WhatsApp नाम्बाराव अर्डार होनानै लादो दायो मोननो हागोन नोंथांमोना only 1500आवहायनो मोननो हागोन डेलिभारि चार्जेसआ एक्सट्रा लानाय जागोन दानिया नायबावदो नै आबौमोन आगैमोन मिक्स इन्डियावहायनो जोबोर समायना आरोना नै बेबो मोनसे डिजाइन नोंथांमोना मोननो हागोन कालारा एखेबाबो बेयो डिजाइना बेलेग आरोना जोबोर समायनाखा जायनो नांगौ थाबैनो नैबे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय अर्डार होनानै लादो साद्रिनि डिजाइनफोरखौबो नायनानै लादो दानिया नायनानै लाबावदो नै आबौमोन आगैमोन कालारा ओरैबादि समायनाखा बेबो डिजाइना बेलेग दै कालारा एखेबाबो डिजाइना बेलेग नायनानै लानाय आगरनि डिजाइनखौ बिराद समायना दै आगरा बिराद समायना जायनो नांगौ थाबैनो नैबे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय अर्डार होनानै लादो आबौमोन आगैमोन नोंथांमोना मोननो हागोन नैबे मिक्स इन्डिनि जायखौ मिक्स इन्डि होननानै फानो आरोना मार्केटाव नैबे मिक्स इन्डिखौ नोंथांमोना आंनियावहाय दायो only 1500आवहायनो मोननो हागोन नै आबौमोन आगैमोन नोंथांमोनाहाय आङो दानिया दस्रा देखायनोसैलाय आरोना बेयो बेलेग खुन्दुंनिस्लाय गाननो थाखाय जोबोर आराम थान्दा जागोन दायो गरम बोथोरावथ' जायफ्रा एकदम थान्दा गुसु आराम बेबायदि दखना गाननो गोसो जायो नोंथांमोना मोननो हागोन दायो बेखौहाय सेकेन्ड प्रिमियाम दै बियो जायनो नांगौ थाबैनो नैबे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होनानै लानो हागोन गाननो थाखाय आराम जागोन जोबोर मोजांथार दै only 1600आवनो नोंथांमोना मोननो हागोन डेलिभारि चार्जेसआ एक्सट्रा जागोन सनाफोर दानिया नायबावदो नै सनाफोर जोबोर मोजां थान्दा आराम जाखागोन एकदम गाननो थाखाय जायनो नांगौ थाबैनो नैबे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बाराव अर्डार होनानै लादो सेकेन्ड प्रिमियाम नैबेखौबो नोंथांमोना मोननो हागोन only 1600आवहायनो एसे मोजां दखना नोंथांमोना दायो मोननो हागोन डेलिभारि चार्जेसआ एक्सट्रा लानाय जागोन आयै सना बिदि खालामनाङा नै आबौमोन आगैमोन जोबोर समायना दै नै नायनानै लाखादो आगरनि डिजाइनफोरखौबो गाननो थाखाय बिराद आराम जागोन सेकेन्ड प्रिमियामाव नोंथांमोना बेखौ दायो नोंथांमोना मोननो हागोन only 1600आवहायनो नोंथांमोना मोननो हागोन आरो डेलिभारि चार्जेसआ एक्सट्रा लानाय जागोन सनाफोर जेरैबायदि आसामावहायनिफ्राय जुदि नोंथांमोना बिहरोबा 100 रुपिस आरो आउट अफ आसाम निफ्राय बिहरोब्ला नोंथांमोननि डेलिभारि चार्जेसआ 150 जागोन आरो वेस्ट बेंगलनिफ्राय सोरबाफोर जुदि अर्डार खालामनो गोसोबा नोंथांमोननि डेलिभारि चार्जेसआ 70 रुपिस जागोन आरो खाथि खालानिया नोंथांमोना न'आवबो फैनानै लांफैनो हागोन दानिया नायदो नै आबौमोन आगैमोन जोबोर समायना बिदन आरोना बियो एकदम कालार खारग्रा खम दामनि बे बिदन बादि नङा सुबाथाय एकदम ज्रब कालार खारजोबग्रा नङा दै बेयो कालार खारनाय नङा जोबोर मोजां माइदि होनानै नायनो हागोन बेखौहाय नोंथांमोना दायो मोननो हागोन only 550आवहायनो मोननो हागोन आंनियावहाय डेलिभारि चार्जेसआ एक्सट्रा लानाय जागोन दे जायनो नांगौ थाबैनो नैबे स्क्रिनाव होनाय WhatsApp नाम्बारावहाय अर्डार होनानै लानो हागोन ओमफ्राय आबौमोन आगैमोन दिनैहाय दखनानि कालेक्सनखौ आं बेमानिल' देखायथ'नोसै
नेक्स्ट भिडिअहाय आं नोंथांमोननोहाय माखासे मानि आं कालेक्शनखौ आङो देखायगोन दे। थ' बिदिब्ला बयनिबोसिम गोजोन्थों।